बे समाव नोंथांमोनजों माखासे जथाय रादाब होनो नागिरदों। दा बाहाय मा मा दं नोंथांमोना जोबजासिम नायलांबा मिथिगोन। गासैखौबो गोनां होननानै आं सानदों। दा फैदो फारि फारि नायलां दिनि। फार्स्टआव दङ बिटिसिआव गोदानै सा 6 EM थिसनबावो आरो बिथांमोनानो जादों नोंथांमोनहा सावगारियाव नुनाय बायदियै UPPL राजखान्थियारि हान्जानिफ्राय डक्टर नीलुत स्वर्गियारी, श्री दावबायसा बर', श्री राकेश ब्रह्म आरो फारसेथिं BJP दोलोनिफ्राय दङ धर्मनारायण दास, रेवरेवा नार्जिहारी, सनजित थान्ति। नाथाय बिथांमोनहा दासिम बबे बिबानाव मोनगोन बेखौ मिथिथ'नाय जायाखै। बेनिफ्राय दङ नाम्बार 2आव बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मा जागासिनो दङ आरो बयबो सानदों, गोबांनि गोसोआव दङ जे जोंनाव गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथाङा आफाद नागारगोन नामा। दा बेनि फिननायखौ खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा बुंदों दि बिटिआर सुक्तियारि हिसाबै आफादाव थाथ'ला होननानै आं सानदों आरो थानायाबो गनायथाव नङा होननानै। दा बेखायनो आं ओंखारनो सानबाय। दा बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। नाथाय ओंखारनायनि उनावहाय बबेयाव थांगोन एबा मा खामानियाव थागोन बिथाङा बेनि सोमोन्दै जेबो फिनाखै। बर' हारिया थुनलाइ सिबिनायाव लोरबां जालांबाय। फरायसाफोराबो बिजाब फरायनाय हुदाखौ गारलांबाय। बेखायनो साफ्रोम बर' फिसाफोरखौ गांसेबाबो बिजाब फरायनो थाखाय खावलायदों बिआर फेरेंगा एबा रन्जित बसुमतारी बिथाङा आरो जायखौ बिथाङा दिनै चिरां जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै बुंदों। दिनै क'क्राझाराव आसाम दर्शन बिथांखिनि 239 नामघर सत्र आरो बाथौ थानसालिफोरनो 2 लाख रांनि चेक रानदों MCLA उकिल मुसाहारि आरो अरुण कुमार दे बिथांमोनहा। बिटिआर गोरोबथानि रादाय बादियै गामि सोसननाय आरो ओंखारनायनि आर'जलाइ गथायनाय हाबाफारियाव जोबलांबाय। थांनाय 25 जानुवारियावनो बे जोबलांबाय आरो बे बिथिङै जारिमिनारि गहपुर हालामनि बर'फोराबो बेयाव आर'जलाइ गथायदों आरो बे आर'जलाइया आजावजादों आरो बेखौ बिटिआरआव सोसननाया रोखा जागोन आरो जाथारनांगौ। बे बाथ्राखौ बिटिआरनि कमिसननि सोद्रोमा जयन्त बसुमतारी बिथाङा दिनै फोरमायना होदों। दा बेखिनि गासैखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव खेबसे हाबनानै नायनो हागोन गोसोबायदि। गोजोन्थों।